नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साख्रि नागिरनाय बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। नोंथाङा जुदि हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे बाराव हायार सेकेन्डारि उथ्रिनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे साख्रि ओंखारदों। हायार सेकेन्डारि उथ्रिसारनायफोरनि थाखाय मोनसे मोजां दानबान्था मोननाय साख्रि फैगासिनो दं। 13 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन बे आर'जलाइ होनाय हाबाफारिया। इन्डियान क'स्ट गार्डनि थाखाय गोबां साख्रि ओंखारदों। मोनसे मोजां दरमा मोननाय दिङा जावग्रानि साख्रि मावनो गोसो दंब्ला एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा। बेनि नटिफिकेशनखौ सिगाङावनो फोसावखानाय जाबाय। एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारा 27 फेब्रुआरियाव जागोन आरो नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय https://joinindiancoastguard.gov.in बे अफिसियेल वेबसाइटआव क्लिक खालाम। नोंथाङा न'आवनो जिरायना बे आर'जलाइखौ एप्लाइ खालामनो हागोन। 260 मासिनि थाखाय साख्रि ओंखारदों। साख्रि एप्लाइ खालामग्रा बिजाथिनि बैसोआ 18 बोसोर बैसोनिफ्राय 22 बोसोर बैसोनि जानांगोन। एप्लाइ खालामग्रा बिजाथिया हायार सेकेन्डारि उथ्रिनाय जानांगोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।